हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय माने जोङो दिनैहाय सेसानो आदारानो गैला आरोना ओमफ्राय बेखौनो न' खाथियाव बिखुनजो जानायनावहाय सफारि बिफाङा बायदों बिनि सफारि बिफां फिथाइखौ खानानै लायनो नागिरदों आरोना जोङो बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै भिडिअखौ लाबाय नामा लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आयुषा सेसानि सुमफ्राम लायनो नागिरदों दा सेसाना सुमफ्रामा गैला दा एसेल'सै माने आबैमोननाव लायनो नागिरदों ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे जाबाय दे आंना फिथाइया जि जानला मोनला जाजोब्बाय अके होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो जोबजासिम माने सफारि फिथाइखौ लायनो नागिरदों दंना गैलासोथाय आरोना फिथाइयासो उन्दैफोर मेरला जालाबायनाय नालाय ओमफ्राय सेसायाबो जोंना जि जायो सफारि फिथाइ गोमोनखौ नोगोद मोजां जायो ओंखायनो सेसायाबो खावफ्लांखौना हरगासिनोमोन बोरो वा नालाय आइ अन्थाव बाथाव नालाय गसंग्राना आदार गैला अके सोना गैला सोना गैला आं लायसै र' दे बाय आं लायनो दे नागिरगासिनो नालाय अन्थाव बाथाव नालाय आइनि गसंख्रांलायलायथारो बिदिनो थगा बाथाव लायगासिनो होमबा लोगोफोर नायलांदो भिडिअखौ जोबजासिम थ' मामि र' दरफांनि 어비친 그래 아유 더 그리가 어른이 하는 마트에 싹 하라면 쇼발리에 되게 좋다. Cristiano, 저 봐봐. serbitin tay. To. Abi alim ko ba nung kunde? Çukarıya uğradım, sekono gidiyor. सिखा फिसालाय थां बाबा बेखौ हाना होनि लाबो सिखा फिसा लाबो मा सिखारलाबायखो नैबायदि बोखावना हाखावना होनांगौ आरो होमबासो जाहैबाय नैबे बेगरखौ जायो नैबे ओमफ्राय नैबे बेगरखौ जायो
स्कुलाव थाङाखै मानोना बिराद उन्दैफोरा माने मा होनो मेगननि माबा बेमार जासावगासिनो ना भाइरास बायदिनो भाइरासानोखा बियो माने बिनि उनाव सन्देरलाङो नालाय बे भाइरासानो कर'ना भाइरासनि सेकेन्ड थाव आइब्लु ना माबा होनदोंमोन बेमार नामखौ आंबो मोजाङै क्लियारलि खोनासङाखै आइब्लु ना बोरैबा होनदोंमोन आरो बेमारखौ बेयो बांसिन आइरन नङा बाबा माने बांसिन स्टुडेन्टफोरनाव जादों माने स्टुडेन्टफोरनाव बांसिन जादों आरोना बे उन्दै गथ'फोरनावहाय जोंनाबो भाबना जाखांबायमोन नामा दाखालि जाखांबायमोन बेनाबो ओमफ्राय हामबाय ड्रपजों ओमफ्राय आङो दा ओंखायनो स्कुलाव नै दाख्लैसोल' दोनलांदों ओमफ्राय आं दा दोनलांथ'वासै आरोना दा स्कुलाव बिराद जागासिनो ओंखायनो दोनलाङासै आङो जादोंब्ला नोंथांमोननि फिसाफ्रा सोरबाफोर जादोंब्ला थाबनो माने ट्रिटमेन्ट खालामहो मेगनाव माने मेडिसिन बायदिसिनाफोर होहो आरोना नङाबा उनाव प्रब्लेम जागोनबो जोंना आंथ' सानदोंमोन बिनिखौ मा जाखोसो सानदोंमोन आरोना माबाफोर मुसुगुरसो हाबदोंदां गनानै बिदि सानदोंमोन आं ओमफ्राय नै फारसे जाखांबाय आरो नेक्स्ट देआवहाय फारसेया जालायबाय आरोना बेबायदि ओमफ्राय बुलब जाबाय मोजां उन्दै मानसिना खिथाजोबनो रोङा बे मानदोंना सादोंबो खिथानो रोङा एसे मानसि सासु मोनो खोमा आरोना माबायदि मोनो खोमा मानोना सायोमोन सायोमोन ने मेगना गोजा जायो ओमफ्राय मुलिखौ होयोबा मैखिया खिगारसै आरोना ओंखारजोबसै मोननै ड्रप हरदोंमोन बे मोननै ड्रपजोंनो सानथामजोंनो क्लियार हामदों आरोना बियो क्लियार हामदों ओंखायनो आरोबाव स्कुलाव थांबाबा जाबावगोन नामा साननानै आं ओंखायनो स्कुलाव दोनलांथ'वासै आं बेखौहाय जायो बाबा मानसिफोरनाव जादों नालाय ओंखायनो पेरेन्टसफ्रा एसे माने उन्दैफोरखौ एसे खेल खालामदो सोरबा गामिफ्राव जादोंबा बे जानाय गथ'जों माने दोनदेरनो नाङा थादेर होनो नाङा माने सन्देरोसो नालाय ओंखायनो एसे माने हागौ माने न'आवनो लानानै थाबाय थायोबा मोजां आरोना ओंखायनो जोंना बाबा बिराद दुस्थु ओंखायनो आं दा माने न'आवनो गेलेदों आरोना बियो दामाने न'आव गेलेदों न'आव थादों बांसिन मानोना बियो प्रब्लेमा जादों जे आं ओंखायनो बांद्राय हगाराखै आरोना बेखौहाय ना बाबा न'आव गेलेनांगौ स्टुडेन्टफोरनाव बांसिन जादों बियो ओंखायनो दोनलाङासै आङो स्कुलाव दिनैहाय जायफोरनि न'खराव जादों थाब उन्दैफोरखौ मेगनखौ नाय मेन मोदोम मानसिनि अंग'आनो मेगन आरोना लोगोफोर मेगन नङाबानो माने दुनिया खानानै आथिं आखाइ गैयाबाबो माने थांनानै थानो हायो नाथाय मेगन गैयाबा नों आन्दा खानुन जाखायो आरोना ओंखायनो मेगना मानसिनि थाखाय बिराद इम्परटेन्ट ओंखायनो थाब ट्रिटमेन्ट खालाम गथ'फ्रा जुदि जादोंबा आरोना थाब मेडिसिनफोर होना हो डक्टरनो देखायनानै मेगना मानसिनि थाखाय बिराद इम्परटेन्ट आंनाथ' जालुबाय थायो मास ड्रप बायनानै होनांगौ आंथ' जालुबाय थायो नालाय आंना बायदिसिना बिदिनो जायो बेखौ लायाबानो जायो मेगना आलौवो नायनो हाया बोरैबा मोनलाबायो खर' गिदिङो सान्दुं गोसाबाथाय नायनो हाया बिराद प्रब्लेम आंना मेगना ओंखायनो मास ड्रप बायना होनांगौ आरोना ओंखायनो दाम खमनि ड्रपा जालायबावा 200 बेसेबांबानियासो जालायबावो 20-25 बिदि लायोना मेगननि ड्रपा बेजों बांद्राय जाबावासो आंना पावार खरा नांबावोसो मेडिसिनाबो ओंखायनो आंनाव जाबाय नालाय आङो ओंखायनो उन्दैनाव जायाबा हामगौ आं बेबायदि सानो आरोना माने माब्लाबा बियो आंनि बेखौ खोमाबावोसो आं बेजोंसो जादों नामा सानबावदोंमोन बेखौ खिन्थु बेजों जायाखै आरोना बियो बे आं होननायजों जायाखै खिन्थु बे बेमारा जाखादों अलरेडि मानसिफोरनाव गोबां मानसिफोरनाव जाखादों बे बेमारा स्टुडेन्टफोरनाव बांसिन जादों गिदिरफोरनावबो जादों मोनाबायबो लोगोफोर बेलासिबाय आरोना मोनाबाय आंहा खामानि मावनांसिगौ संनांगौ खावनांगौ नालाय ना बाबा ओंखाम संनांगौ नामा आंखौ ओंखाम संनो थिनगासिनो बे ओंखाम उखैबाय होनदों बे सारा मिगि लायनानै रुनानै जानोसै आं बेखौहाय मिगि जानोसै होमबा भिडिअखौ नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो अननानै प्लिज आरो आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैदों चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो अननानै प्लिज ओमफ्राय आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै गोलावबो जाबाय भिडिअआ बाय मामि बाय